मोजां मोनथारदों मा लाजिलायो आदा बानायनायखौ मोजां मोनथारदों सोना आदा नोंनो बानायना होदों ब्लं ब्लं तारा ब्लं ब्लं बानायना होदों हा आं होआमसै दे नै प्लं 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 टिं टिं आं दामसैब्रा आया नै गबायसो आयै आदा रायजासिगोनसो नै आया बानायगिरिया सफैबाय सुवाखैलै जाम्बा बाबा नै मालाय सेन्देल गोदानखौ एकदम गानथाबगासिनोथार बिसिना सिन्थाय सिखोनो नागिरो जारलासो खानोनो हनै इलाय आदा बानायनायसो बेयावसो बानाय लबार बुथुमबाय थादों नोङो आँख है भरी भरी bodo bodi और तुम नों खनदो मा एबार दे नानि खनदो प्लम प्लं तारा प्लम प्लं बा बा मिउजिकखौ मोजां खोनादों नोंथ' बा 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 casta gitar सेस्टा गिटार नङा मेहेंगा गिटार mare हा mare हा मा लायबावनांगौ नोंलाय जेबो गैला आफा नानि जेबो गैला माव माबा लायबावनो ओंखारलाबाय लबार नागिरबावनो नागिरदों ना बै काट पेन्सिलखौ लायबावनो नागिरदों पात्ता मोनाखिसै आं आइमा दे काट पेन्सिलखौ मोनसे लाबोबावदो काट पेन्सिलखौ मोनागौमानि फैनाय नङा बे मा जाखो बिनालाय मा मा गोसोखांनानै बेखौनो दामलागासिनो मिनिनानै थानोसै आंहालाय मा गोमदों सानबाय बिनानावनो खिथाफैबाय बिनानावजों दामखावजाबायसो नै दे प्लम प्लम तारा प्लम प्लम बिमाजों रायजाबा बेखौनो दामनानै गोजोननाय लाबाय था नोंस्रा प्लम प्लम तारा प्लम प्लम बिफा थानांगोन बेखौ दामनानै गाबबाय थासै नामा बिफाखौ बेजों इमसनेल खालामसै नोङो ला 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 हे अखा हायोसो लंपेन्ट गुहांहां गानलायनानै आरो मा जालांजोबखो मानसिफ्रानोथ' दै मोसानायफोर आंनि Jobanivlog थामखौ फिन खेबसेबाव बारबावबाय सय माजे जे फगवाननाय महर लासनाफोर दामुगाय बेनिफ्राय ब्लगखौ फरायजोबगासिनो लांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय मैया सासे जामायदि फाग्लिया बुंदों गस्लायाबो हौवानोसो नामा होननानै स' नङाहाय मा स' बिदिया हौवा हिन्जावजों खोथा गैया नै खिन्थु हिन्जावनिसो आरोना अनलाइनाव बिहरनायसोमोन बै आमलावनो शेयार खालामदोंमोन आङो खमसे खम 2 बोसोरनि बारबाय दासिमबो दङ आरोना स' बिमा बुरि नालाय नैबेबायदि गुदां गोनांखौ आं मोजां मोनो ट्राप सोग्रानिफ्राय अबेबा बाहेरायाव ओंखारबा फटखरिया माने उसुबिदा मोनोना ओंखायनो स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग सानथामजों मा मा शेयार खालामनांगौ हायो ओमफ्राय बिशालनिफ्राय लाबोनाय थेमा थेमिखौ एसे आख्लाय लानोसै आङो संख्रि थेमाथ' लाबोदोंमोन आङो मा खालामनो फिसाजोसो जांख्रिबाय थागोन ना मागोन टेनसनसो जाबाय आरोना आङो नुदावबाथ' जांख्रिबाय थाखागोनानो बियो ओमफ्राय नै बेफोरो नै हालदै थेमा मा थेमा आरो एक्सट्रानो आग्लायनानै थाथोंसै थेमा लादों आरोना 99 थाखा लादों ओरैनोथ' लिरनायाव दंमोन 150 थाखा ओमफ्राय 99 लाबाय अफाराव दंमोन नालाय अफार माने इदियाथ' बिदिनो लाखायोआनोसै फाग्ला बेलाय 25 थाखानि थेमा ओरैनो खुलाबायबा 20 थाखानिसो मोनगौमोन ना खिन्थु बिराद मजबुत मोजां आरोना थायनोसै बयबो बिथाङाबो मालाबा फैबा आसार रोगालायगोन ओंखायनो लानानै फैबाय आं खनसेनो सेट सुला सुलि लाग्रोनोसै मासा सुबुङालाय जाबाय रेडि जाबाय रबिबार दिनै एबाकास दङ ओमफ्राय बे मानसिया माबा सुइटारखौनो गाना आरोना मैया गोदान लाबोनाय मोननाय लोगो लोगो नङा सेन्देल लाबोनायलाय गानथाबगासिनो देलाय मोजां थालाय हिर' हिरालाल बा समायदोंथ' जेबो आखाइ सोदोब्रा एसे गाइस मोननो एसे वा ओइ खोरखि खाथियाव थां ब्लेक हेन्डसाम ओरैनो माबाखा जोंहा कालारा जेबो नङालै माबा कालारालाय मा ना समायदों दे समायदों ओरै थादोब्रा एसे ओरै थादो आखाइ आथिंखौ हेबलायलायनानै बिदि थायालै मा हेंदांदां बिदि थायो नामा ओरै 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 जायाखै ओरै थानांगौ अ बिदिसो दा बाबरे बाब मोजां मोनदों मोजां मोनना जायो गस्लायानो 400 सेन्देला बेसेबां 250 नामा मैया बिनिनो माला माल
Red Bulla सयस' ओइ बेथ' गोबाव जानायसो ना दाख्लै बाबाय आं लामस्रांदों आं बग्राखौ सुवा आरोना कम्बलफ्राबो होनो जायगा गैला बयबो लामदों सान्दुं एसे ओंखारनायखाय उनाव लामसै आं दे बाबा दे रेडि जादों एकदम लुसला लुसलि फिसालाखौ एबाकास क्लासाव लाबोग्रोबाय आरोना ओमफ्राय नै सिबाय 80 बोसोरजों दिनैसो नुदों बेबो सिबाय थेहां खर' साला बेदर मोनजायाखैना बिस्रा दासान्दै ओंखायनो इदि जादों बियो आरो नङाबा बुद्धिया मोजां अनसुंथाइ लुगैनानैबो लोमजानो हागौ जोब्बाय ने दस्रा बाहागि थैदोंमोन ना जोंहा लालियाफारायाव बिस्रा ओमफ्राय ओंखायनो मोनजायाखै आरोना जि गोबाव जानाय बायदि मोनबाय बियो बाब बेदर जायैखाय फाग्लि बेदर जायैखाय मोखाङा ग्ल' जालायदोंहाय मिन्थिखायो नंमारगौ बेदर जाया आंबो गारनो नागिरबाय सोरनाबा टारगेट लाबाय आङो एकदम पाक्का टारगेट आरोना नै बिहा मालाय 10 दिनसो मोनजायैयावनो ग्ल' जादों होमबा आङो सारा बोसोर जायाबा बेसेबां ग्ल' जागोन आयौ ग्ल' जाफबजोबगोन ग्ल'नि ग्ल' डाबल ग्ल' नामा 3 डाबल 5 डाबल ग्ल' जाजोबगोन ओंखायनो आं टारगेट लाबाय दिनै पाक्का टारगेट आरोना बोरै राजा गियान आयै आबौ दिनैसो जि गोबाव जाबाय जों थांलाय फैलाय खालामि आरोना बोरैबा जेब्लानिफ्राय सान गुसुं जादों अब्लानिफ्राय जोंनो थोआ जादों आरोना आरो गेजेरावनो आहाबो बिफा फैबाय गेजेरावनो बिहाबो गस्ला गोदान खिथादों आंनो फैस्लाब मोनै आयै आबौ गस्लाया सोरबाया बार्डेआव मोननाय ना आबौ होनाय आबौ होनाय दे मोजां जादों ओमफ्राय थांसै थांसैथ' नेबाय थाया आं नेबाय थानाय आंहानो एकदम लुसबाय खारबाय नोंहाबो बिहाबो लुसबाय खारबाय एकदम गावनि फोथा फोथि जेबो गैया टाइमा जाबायमोन नालाय खाजोर दिनै आरो बाजानो लुगैबावनोसो जोंना नायदो गियाना एसे थिनाया मासुलि जानानै दंथारो जोंना नै देरखोमाना दङ खालि गेलेनाय खालि एसे सप्तासे 10 दिन नुयियावनो देरखोमानाय बायदि नुलायथारो गथ'फोरखौ मासोना एसे सावरायनानै थांसै जों 5 मिनिट आरोना जि गोबाव जानाय बायदि मोनबाय लोगो मोनलायलायिखौनो बेसेबांबा गोबावनि उनावसो ब्लगखौ स्टार्ट खालामफिनबाय फुरा जाब्रा स्टाइलनो रेडि जाबाय जोङो बिमा फिसा साथामजों टारगेटसिम ओंखारलांनो थाखाय आर इउ रेडि गाइसमोन फैदो माबार फैदो एसेबां टाइम गैया आथुर आरोना टारगेटआव सिदा सिदि ग्रिन फिल्ड ग्रिन फोथार बेलुन लाबाय नोंबो लानो ग्रिन फिल्डआव सोनाफोर नै गेटआव मालाय दं जोंनि सौहैनांगौआ जाबाय इसोर मोनहैनाय फरायनोबा फरायदो आङो थाबनो हाबैनोसै आरोना बारा फरायजोबलायलायला वाव बेयावसो मानसिफ्रा फैलायबाय थादों आं मोनथिथारामोन फैदो सिन्था गैला ओंखारदो आखायावनो थाबायदो सानैजों आच्छा बेखौसो आं लोगोफोरनि स्टेटासाव नुबाय थादों जोबोद मोजां साजायदों कृष्ण ग्रह गोबां मोजां गियाननि खोथा लिरदों मा बेलुन लायनोसै थ' बैयाव बेलुन आं मारै दासो फैनो रोंखो जोङो बाबा इसे मोजां जायगायाव दासो फैनो रोंबाय जोङो दामदो नै एसे टुंटुलु तुस नै टुंटुलु तुसा नै सोर दामदो नों आया दामबे होनदों बेसे दामलाय आयौ एफा मोजां जानानै दं आं मोनथिथारामोन भगबान दासो फैनानै लस मोनलायबाय आरोना एसे सिगाङावनो फैनांगौमोन बिराद सुन्दर साजायदों माथो वाव थौ जोंनानो फैनाया एकदम लास्ट डिभिजन जेरावबो लास्ट डिभिजन होनायसो जानोसै होंगो दोङो मानसि माथो बाबा गाग्लि जालायनाय जागोन माथो फायबा हारसा बर' गासै आरोना जयगुरु धोरोमनिल' मानसि नङा जानो हागौ आरो बयबो नों बायदि आं बायदिबो फैनाय जानो हागौ खिन्थु बांसिनानो जयगुरुफ्रानो जागोन आरोना बेवहाय
थ' मोजां आरोना नायनोबो मोजांथार जायगाफ्रा फुरा होंगो दोंगो मानसि आरोना नै सान्थिल' मोनखायोहाय ओंखारबा माबै खाथियाव नायहैनो फै ইষ্টপ্ৰাণ দাদা আৰু মাসকল কীৰ্তন সমূহ দাদা আৰু মাসকলক जालांलाय बाबा सिलाय सोर সমূह राजकुमारी कृपया करके सामने से थोड़ा खाली कर दीजिए उसके बाद आप लोग कीर्तन खत्म होने के बाद दहाय सानफ्राव फैनो रोंनाय मोनबा बिराद मोजां नोजोराफोरखौ नुगौमोन आरोना खोमसिस्रोलायनानैसो फैबाय जालायलाङासै नैबेहायबो सोरजों माने बै गान खननाया जादोंना मादोंमोनथाय बिराद मोजां साजायखादों फाय ओइ सेल्फि पइन्ट दंलायलायो सेल्फि लालायलायगासिनो दङ ओइ नै थ' सेल्फिखौथ' लाला खिन्थु एसे भिडिअ लाफाहैनोसै आं मादि सेल्फि पइन्ट बानायदों थ' नै आरो ओरैबो दंबावो लेकार पेकार जालायनाय सियारफोर स्टेज पारफरमेन्सबो जागोननो आरो मैयाबो जादोंमोन मा जादोंमोन आरो बैथिंबो दंबावो नै माथाय मबाइल आंना डिस्क' नालाय बारा नुहुरलायलाङा गोजानफोरनिखौहाय बोहरनाया भान्दारा सरि भान्दारासो माबायाबा भान्दाराखौ नुहुरलायो मेगना आंना मबाइला नुहुरलागे दा नुहुर आरोना अजीब सा प्राणी होननायसो जानोसै आच्छा बिथिं मेला टाइपनिबो जालायलायदों आरोना आयै बिथिं लांनो हागोन आङो बे प्राणी सानैखौ बलुन बोलान फानलागासिनो दङ नै रापाटे र एसे फैबाय नालाय सनाफोर नायदिंलांसै हैस आं एसे सानाव मानो फैनो रोङाखै भगबान एथ' खाथियावनो एथ' मोजां नोजोराखौनो आङो नुकसान खालामना लाबाय स्रां स्रां हागौमोन जालायबाय नै 100 सयथिबो आदार उदारनिसो बिथिंजाय नै आदार उदार जालागासिनो दङ एसे फट' गारि फानदों आरोना जय गुरु बाबानि गान खनबाय मालाय गोथार सानाव गोथार गान गोरलै बायदि बुस्थु नांथारगौ बिथारो बियो गथ'आखै दे है कम्फर रावल' थैसखिखै इटाय 50 गोजौ उरनानै ओमफ्राय अबेबा थांबा र' नै बाहाय एसे मुसुरनाय गान खननाय प्रग्राम जागासिनो दं आरोना नै जय गुरु नालाय मालाय सेल्फि माबायाबो सेल्फि पइन्टआबो गुफुर साजायनाय जि सुन्दरखा आरोना नांलिया जों गाखोहैलायला बेहाथ' नै बेवहायनो प्रेक्टिस पुरा गावनाया बेना माबायासो उल्था थाङो गावग्रायासो गावलाय उरि बाबा जाबायथ' खन्दफा जिरायग्रा टेबोल होखादों मालाय बिराद मोजां मोनो आं बे गानखौ एसे खोनासंनो र' 5 मिनिट
ओमफ्राय गारांखौ मिन्नो मोनला दे नि होननायखायसो बिदि गारजा दं माबाथ' बिराद गोदैसोमोन आरोना थैसिगोन आं सुनाफोर हब्रा हब्रा एसे गोजोननाय लाबोदां बेस्ट गान खोनासंनो मोननानै मोजां मोनबाय आं बर' बिमानि रावैलायनाया बाल थांथ'वामोन आं एसे बेन्डखौ खोनासंलांगौमोन नाथाय नै आरो नै बेहाथ' उन्दुखानाय सिन्था गैयामोन नै बेहानो गाबोन साननायनि खान्थि दङ सानखान्थि ना बा बा लाइटजों चकाचक नुलायदों माथो बाबा बिराद मोजां मोजां गियाननि खोथा लिरदोंहाय नै फरायजोबबा बहुद माने गियान हाबसोनाय बायदि मोनगोन आरोना नों मोनथिखायोबाबो गियानफोरखौ एखमबा अबेबा लिरनानै मोनोब्ला नायनानै मोनोब्ला आरोबाव गियानखौ पलिस खालामनाय बायदि जायो नङा होमबा नोंनि सिङाव थानाय गियानखौनो दङब्लाबो जों इस्तेमाल खालामनो बावो बेहाय एकदम गथि गथि बिराद मोजां बुजाय बुजाय लिरदों आरोना नैबे बिनानाव मोनानो गेद्दा गेद्दि फैनो हादोंबा आं बायदि राथिथि गोरा मानसिया गथ' सानैखौनो लानानै मानो दसे नुजाफैनो हाया जानो बेफोरबायदि गोथार थावनि समावहाय नायदो बिनानाव मोनहा बेसे गेगा गेगि फैदों बिराद मोजां साजायदों बिराद गोलाव साजायदों ओमफ्राय आं स्कुटिजों फैदों नालाय ओरैबाय निहिर गोलैसै ना अखाफोरा लिलौलौ ओंखारबाय फै गोलाव लामा गोलाव साजायदों खिन्थु आं हायाना इदि स्कुटिजों थांनाय खोथा फैनाय खोथा सरब सेरावनो नै माबा थांथ'ना र' गारिखौ थांनो होग्रो बिदि लामा बारस'नांगौ बिराद खस्थ' नै बिराद गोलाव साजायदों ओइनिफ्रायनो फाग्ला बाबा मन्दिर सेरनिफ्रायनो एकदम लानानै फैनाय आरोना गेट गिदिर बानायखादों पार्किंआ ओरै लाइन खामालायनाय दे थांसै सना थांसै रुजु रुमु सफैफिनबाय जोङो खरा देहा सुहाबनायनि सिगाङावनो माने बारा गोबाव थाबानो सुहाबजोबखागौमोन बिराद थान्दा गोलैगासिनो दङ एसे पक'रा ओमफ्राय एसे सिंग्रा थफा लानानै फैबाय सोरबा सब सोरबा सिंग्रा ओमफ्राय फुंनिफ्रायनो थांनो होननानै आङो थांनायानो जायाखै आरोना आगोलाव बे जयगनिबो जादोंमोन ना ब्रह्म धोरोमनिबो बे ग्रिन फिल्डआवनो क'क्राझारनि बेसेबांबा एरियाखौ बिटिसि सरकारा बायखाजोब्बाय होननाय खोनादों आं बारा मोजां मोनथिया मालाय सासा ओंखायनो बिराद गुवार एरिया मा लुनो लु होननाय बायदिसो आरोना ओमफ्राय दिनैहाय जयगुरुफोरनिमोन ओमफ्राय जोंना सासे मादै बेयाव थाग्रायानो जयगुरु नालाय ओमफ्राय मादैया थां बिराद मोजां साजायबाय होनबाय थाखादों स' मादैनिफ्रायनो आं खबर मोन्दों आं मोनथियामोन एसेबो थांबाय आरोना सोनाफोर सिगां ब्रह्मनि जादोंमोन दा जयगुरुनि जाबाय आरोबा मानि जायो ओमफ्राय आं थांनाय फावैनो एसे नुबाय जखन आं थांनायखायसो नुदों खाथिनि मानसिया जानायखायसो नुदों बुहुत दाब जायगानि मानसिफोर फैदों अब्लाबोथ' बयबो नुजोबाखै नङा होमबा स' सोरबा भिडिअबो होनो हागौ ओमफ्राय आंबो थांबाय नालाय नुबाय नालाय गावनि मेगनजोंनो स' आंनि नायगिरिफोरनि थाखायबो आं एसे शेयार खालामबाय आरोना गाज्रि मोननांला मा खोमसि खोमलाव केमेरा क्लियार नङा मा नङा बिदिनोसै बिदिजों अनसायथ'दो आङो बे धोरोमफोरनि बागै जेबो आंनाव गियान नलेज गैया उन्दैनिफ्राय जानोबो रोंबेसो खिन्थु जयगुरुफोरनि मोनसे बिराद मोजां मोनो आङो मिरामिस थायो जे बिसोरो बेदर जाया बेखौ बिराद मोजां मोनो आं हायोबाथ' आंबो जयगुरु सिस्टेम जानांसिगौमोन आरोना माने आंनाबो जानाया एसे अभार जाबाय नालाय ओंखायनो गोसोखांनाय फैदों आरोना सोरबाफोर स' हानाय नङा आङो दा बायदियावहाय बाट थाथारोबा हागोन मानो हाया जानो गोसोखौल'सो कन्ट्रल खालामनांगौ ना जानाय लोंनायालाय आरो मा मेला जानाय लोंनाय दं बेदरनि अनगायै नङा होमबा दा जों जायो हिसाबैसो जायो थ' आं बेखौ मोजां मोनो मालाय मिरामिस थायो आरोना ससनाफोर दा भिडिअखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायलायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच